खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 जुलाइ रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दावबायनो गोसो गैयाब्लाबो दावबायनांगोन, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। वृष राशि, लुबैना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, गोसोआ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि, मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। कर्कट राशि, आखायाव रांखावरि फैगोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन। सिंह राशि, मावनो लानाय खामानिया गोग्लैसोनानै थागोन, दुखुनि सान जागोन। कन्या राशि, गोसोनि साननाय हनाया जाफुंगोन, रंजा खुसिनो साना बारलांगोन। तुला राशि, मावनो गोसो जाना थानाय खामानिखौ मोनफुंगोन, गोसोआ रंजाखांगोन। वृश्चिक राशि, समाजनि मोजां हाबा मावनो बिबान मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन। धनु राशि, माबा मोनसे गिदिर जेंना सोमजिनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि, गावनि मोजां मोननायजों गोरोबलायना थानो हागोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। कुम्भ राशि, गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन, न'खराव सान्थि फैगोन। मीन राशि, नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, गोसोआव गिखांनाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796, 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।